स्राय खनदो दाख्लै गेवलां बाजाराव औ हरसे दोनहैबाय बिपिएफ अफिसाव औ ओमफ्राय 500 गांनायखौ अखानायै सियाराव खिनो होननानै दोनथ'लांदोंमोन औ ओमफ्राय गायब खालामबाय आरो अखानायै खोमादों लाबाय इसोरो सेंग्राफोरा जुमायजों जारलाथार बबे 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 अफिस होनदों बिपिएफ औ बिपिएफ माबे अफिसाव गेवलां बाजार कुसुगाव एरिया नामा कुसुगाव गोलैयो खोमा गुरुफिला ओमफ्राय बेखौ मोनफिनाखैना नोङो आदै मोनफिनाखै 500 गां बेसेमोन होनदों गांनै औ गांसेया गोमादों ना गांनैबो गोमाया गांनै गोमादों बेखौ मोनफिनाखैना सोंदोंमोन नामा नोङो बिसिनाव सोंफिनदोंमोन नामा आं सोंनो मोनासै ओमफ्राय अखानायै लेदा देरसिना 150 गावनिफ्राय पकेटनिफ्राय हरनानै गारि हमनानै फाथायहरफिनदों नोंखौहाय जोंनि लकेल बाजाराव नोंखौ दोनबा जोंना लकेलना बाजार जानाय नङा होननानै थिनहरफिनदों जोंनि बे थामथि जिखिनि बर' गोरोबथा जालांबाय आंनि नोजोराव बे गोरोबथाखौहाय आं मोजां होननानै सानदों जानो हागौ जोंनि थांखिया बा जोंनि जिखिनि टारगेट बेयो आलादा रायजो सोरजिनायमोन दा आलादा रायजोखौ जों मोननो हायाखैब्लाबो जिखिनि थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों जोङो बिटिआरखौ मोननो हाबाय बे बिटिआरआ जोंनि मोनसे दावगानायनि माइलस्टोन होननानै आं सानदों मानोना बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंहाय जोङो जोंनि बे बिटिएडि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलावहाय जिखिनि जोङो सोलोंथाइनि फसंथान मोनदों बा इनस्टिटिउसन बा इउनिभारसिटि जों मोननो हादों बेफोरबायदि अनुस्थाना जोंनि बे दावगानो हायै थावनि बा गोग्लैसोनाय थावनिनि थाखाय जोंखौ बा बे ओनसोलाव थानाय बर' लोगोसे गुबुन गुबुन जातिफोरखौ दावगानायावहाय मदद होगोन हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामदों मानोना बे गोरोबथानि गेजेरजों जों मोननो हादों मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि केम्पास मोनसे सेन्ट्रेल मेडिकेल कलेज आरो बेजों लोगोसे जों मोनबावनो हादों स्पर्ट्स इउनिभारसिटि बायदि रोखोमनि बेनि अनगायैबो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो जोङो माखासे अनुस्थान जों मोनबोनो हादों जेरैहाय जोङो मोननो हादों अर्गेनिक इउनिभारसिटि बेबायदिनो गुबुन गुबुन ट्रेनिं डेभेलपमेन्ट ट्रेनिं बा स्किल डेभेलपमेन्टनि जिखिनि जों अनुस्थान हरदों बे अनुस्थानफोरा जोंखौहाय जों बर' जाति हिसाबै बा बिटिएडि ओनसोलनि गोग्लैसोनाय जाति हिसाबै जिखिनि जोंनो दावगानाय लाबोगोन बेखौहाय जोङो मोनसे दावगानायनि जोङो खुन्थिया होननानैबो जों बुंनो हायो आरो बेजों लोगोसे जों मोनबावनो हादों जोंनि बे ओनसोलावहाय आसाम सरकारनिफ्राय गायसननो गोनां बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डिरेक्टरेट जाय सेपारेट डिरेक्टरेटखौ बिनानै जों गोदोनिफ्रायनो मेमरेन्डाम होबाय थानाय जोंनि फरायसा आफादानो होन बा साहित्य सभायानो होन बा जा जोंनि दैदेनगिरिफ्रानो होन बेखौहाय दाबि खालामगासिनो दङमोन दा बे दाबि खालामनाय जिखिनि जोंनि सेपारेट डिरेक्टरेट जों बेखौबो बे गोरोबथानि गेजेरजों मोननो हादों बेजों लोगोसे जों मोनबावनो हादों जोंनि बे बिटिएडि ओनसोलावहाय बा बिटिआर ओनसोलाव जाय अनुस्थानफ्रा दासिमहालागै गभर्नमेन्टनि रेकगनाइज मोनाखै बा प्रभिन्सियेलाइज जायाखै दा बेफोरबायदि बर' मिडियामनि माखासे फसंथानफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जिखिनि थांखि बेयाव आजावदों बा एग्रिमेन्टआव हाबनो हादों बा सोसनजादों बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे मोजां गोरोबथा मोजां क्लज होननानै आं सानदों बेजों लोगोसे जों बुंबावनो हायो दिनै बर' रावखौ आसाम सरकारनि मोनसे एस'सियेट लेंगुवेज हिसाबै गनायथि होनो बे एग्रिमेन्टआ बाथ्रा होदों आरो बेफोरबायदिजोंनो जोंनि गेजेरावहाय मोनसे दावगानाय जों हारि हिसाबै मोनसे जोङो दावगानाय बा लाबोनो हागोन होननानै आं आसा खालामदों बेजों लोगोसे जों नुबावनो मोनदों
BSc आरो BTC जिखिनि मोननै गोरोबथा जालांदोंमोन बे गोरोबथानि गेजेरजोंहाय BTCनि बा BTRनि बाहेरायाव थानाय जोंनि जिखिनि बर'फोर दङ हमनानै लादो जेनेबा जोङो सनितपुर डिस्ट्रिक्ट बे सनितपुर डिस्ट्रिक्टआवहाय बर'फ्रा जोंनि बे आन्दलनावहाय गोबां कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन नाथाय गोरोबथानि गेजेरजों बिसोरखौ बारा सुबिदा होबोनो जों हायाखैमोन किन्तु देग्लायनि गोरोबथानि गेजेरजों नैबे गोरोबथानि गेजेरजोंहाय मोनसे बर' कसारी वेलफेयार काउन्सिल गायसनजाबाय बा गायसनजानायनि लामायाव आरो बेखौ जुदि जों गायसननो हायोबा बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन होननानै आं सानदों मानोना BTCनि बाहेरायाव थानाय माखासे बर' सुबुंफ्राबो आरो ट्राइबेल सुबुंफ्राबो बेनि गेजेरजों माखासे दावगानाय खामानि मावना लानो हागोन बेनिखायनो आं सानदों जोंनि बे BTR गोरोबथानि गेजेरजों जों जाय क्लजफ्रा हाबनानै दङ बा बे गोरोबथायावहाय जाय क्लजआ सोसन जादों बेफोरखौ जुदि जों मोजाङै इमप्लिमेन्ट खालामजोबनो हायोब्ला अब्लाना जोङो बेनि गेजेरजोंनो जोंनि हारिखौ बा जोंनि जातिखौ जोङो दावगानायनि जांख्लायावहाय गाखोहोनो बा जोङो दावगालांनो हागोन होननानै आं आसा खालामदों बेनिखायनो आं बेखौल' बुंगोन दा बियो जिखिनि क्लजखौ जों मोनबाय जों गुबुन रोखोमनि जाय जों क्लजखौ मोनबाय बे क्लजफोरखौहाय इमप्लिमेन्ट खालामनायासो दा जोंनि गुबै खामानि आं आसा खालामो बे क्लजफोरा थाबैनो इमप्लिमेन्ट खालामजागोन आरो बे क्लजफोराव थानाय गुबुन रोखोमनि जिखिनि जोङो फसंथान मोनबोनो गोनां बे फसंथानफोरखौहाय जोङो थाबैनो जुदि जोङो मोनफुंजोबनो हायोब्ला आं सानो बे BTR गोरोबथाया जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन आरो मोजां जानायनि लामायाव बेखौल' आं आसा खालामो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफ्रा बेखौ सावरायनायनि गेजेरजों थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनो हाथों आं बेखौनो आसा खालामो नैबे BTR गोरोबथानि गेजेरजों जों मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होनो हाबावो बेनो जाहैबाय दा जोंनि बेयावहाय जोंनावहाय मोनसे दावराव दावसि सोलिगासिनो दङ माखासे जायनोखि नन ट्राइबेल गामि बिसोर दानख' जानायखौ लुबैदों आरो माखासे जायनोखि ट्राइबेल गामि बै समाव थाबोबाय बेफोरो सोदेरनायखौ लुबैदों नंखायनो जों बुंनो हायोदि देग्लायनि नैबे थामथि बड' गोरोबथा BTR सुक्तिया दा मोनसे जोंनो खाबु होफैदों जाय ट्राइबेल गामिफ्रा नैथि आरो गोरोबथानि गेजेरजोंहाय हाबसननो हायाखैमोन दिनै बिसोरो हाबसननो हानायनि खाबुआ फैबाय आरो जाय ट्राइबेल नङै गामिफ्रा BTCआवहाय थानो गोसो गैया आरो जाय सुबुंफ्रा BTCनिफ्राय गोजानाव थानानै बा BTCनि बायजोआव थानानै गावसोरनो साबसिन मोनो बिसोरबो दिनैहाय ओंखारलांनायनि मोनसे खाबु बे गोरोबथाया खालामना होदों बेनिखायनो जोंनि गेजेराव जिखिनि डिफारेन्सेस बा जोंनि गेजेरावहाय जिखिनि फाराग दङमोन गुबुन जातिनि गेजेराव बा गुबुन जातिखौ लानानै दा बे सोसननाय आरो बायजोआव लांनाय बे मोननै प्रभिजनखौ होनायनि लोगोनो जोंनि गेजेरावहाय माखासे गोजोननाय बा जोंनि गेजेराव दावराव दावसिया खमायगोन होननानै आं सानो बेनिखायनो आं बुंनो सानदों नैबे BTR गोरोबथाया खालि ट्राइबेल मानसिफोरनोल' बा बर' मानसिफोरनोल' खाबु होआखै बेयावहाय जायनोखि ट्राइबेल मानसि नङै जोंनि गेजेरावहाय दङ बिथांमोनहाबो गावसोरनि सुबिदा मथे गावसोरनि खाबुखौहाय लानो हागोन होननानै आं सानो बेयावहाय बयबो सावरायनायनि गेजेरजों मोनसे सलुसन खालामनो हागोन होननानै आं आसा खालामदों बेनिखायनो नैबे BTR गोरोबथाखौ आं बुंनो सानदों बेयो मोनसे सान्थि गोरोबथा बा पिस एकर्ड होननानैबो आं बेखौहाय गनायनो सानदों बेजों लोगोसे आरोबाव जों बुंबावनो हायो नैबे BTR गोरोबथायावहाय माखासे पावार एन्ड फांसनखौ लानानै जोङो सिगांनि जिखिनि गोरोबथा बे गोरोबथानिख्रुइ एसेब्लाबो साबसिनै खालामनो हागोन होननानै आं सानो मानोना सिगाङावहाय जोंनावहाय गासै 40थाल' सिट दङमोन दा बे 40था सिटआ दिनैहाय 60था जानायनि लामायाव फैगासिनो दङ बेनिखायनो बे 60था जुदि सिट जायोब्ला जाय जातिफ्रा खाबु मोनाखैमोन एसेब्लाबो बैफोर जातिफोरनोबो जोंनि बे BTC एसेम्ब्लियावहाय फैनायनि खाबुखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों